हेल' सनाफोर आंनि भिउवार्स नोंथांमोन आंनि साफा खाराब नोंथांमोन सोरबा मोजां मोनग्रा सोरबा गाज्रि मोनग्रा नोंथांमोनसिम अननाय आरो खुलुमनाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय ओंख्रिया नै मादैना संनाय खावनाय देखायलायासैहाय सनाफोर मैथा बांगालजों दाउजों ओमफ्राय दाउखौ नै सारायाव एकदम हांदों आं बिदिनो ललिपप लाखिबा नायनानै थानो हाथारला आं ओंखाम उखैनो हाला। ओमफ्राय सनाफोर सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो अब्ला नायलांदोलाय। दाउ हांनाय मैथा बांगाल दाउ रुनाय बिराद गोथाव जादों। मानसिया एसे ओंखाम जानो हाया एसे लोमजास्रो जादोंहाय आरो बेखायनो दिनैहाय मैथा बांगालजों दाउजों जानो होननानै लानानै फैबाय बाजारावहाय। ओमफ्राय होथारनोसैलाय मादैया आक्रमन सोर सोर जानाय भिडिअ नायनो मोजां मोनो बिसोरो नायलांदो। नायनो मोजां मोनैफ्रालाय आरो माथो नायबावनो आरो ना होथारनोसै। आदैया ख्रथ होनलायथारबाय आदैनि फेभारेट ओंख्रि ललिपप सारायाव हांदों लोगोफोर मोजां रुबाय मोनजासे ओमफ्राय अर फिसा होनानै सारायाव हांबाय थाबाय। गोथाव मोनजायो सावनायजों सेम सेम जाखायो। मैथा बांगाला गोब्राब्रा थाबथा लोगोफोर थांनानै थासान्दियाव देहायाथ' दा माने मोजां नालाय बैसोजों लोगोसे एकदम देहा बायदिसिना जायो। बेखायनो दा बैसो थाखानायावनो मा जानो लुगैदों हांनानै जानो लुगैदों ना सावनानै जानो लुगैदों ना एवनानै जानो लुगैदों जाखा जै बेरोबासा लाहांबाय होनबाथाय गखालानो जानो लुगैबाबो मोनजाला लोगोफोर बेखौनो जाखाथारनांगौ। मानसिनि इन्जिनालाय गाज्रि जाखागोन ना सानसेबाबो जानो हाया जाखानांगौ। मैथा बांगालनि बेदरखौ खम लादों आं। हा मारै बुमि ओइ आंहा भिडिअ खालामदों बुमिया फन हरदोंनो आं दहाय हरदोंमोन फन बिबोनां गोथावानो उन्दुनो ओंखारलायनायसो जाथारनांगौ गोथाव इन्जिना बोरैबा एसे गाज्रि जाबाथाय जाबाय ओरै लाइन लाखायो। जाथारनांगौ मैथा बांगाल ओंख्रिया लिमोनाहाय बेखायनो आरखायनो नोगोद ओंखाम उखैबायमोनलै आं निसा नांलायलायबाय बोरैबानो। दिनै दखानावबो जेबो मोनजायाखै ओंखामखौनो जानो हायाखैना दामानि साहा कापसेल' फुंनि 9टायाव ओंखाम जानानै लोगोफोर ओमफ्राय
बिदिजों मा देहा जागोन दारा गेस जानानै ओंखामखौनो उखैया बोरैबा जाना ओमफ्राय दा लुगैबाय नालाय ओंखाम उखैबाय नालाय बेखायनो मोजां बुस्थु जाखाथारबाय बिदि मोजां बुस्थु जानानै टाइट खालामनानै लानांगौ देहाखौ मन'खौनो हालायलायला थाम्फै लोगोफोर आङो दाउ गांखं दाउ आथिं दाउ खर' बिराद गोथाव मोनो सोरबा आलासि जानो लेंहर ओमफ्राय आलासि जाहैबा दाउ गांखं दाउ खर' दाउ गोदोना बेखौ हो आरो लोगोसे बिबुखौ होबाव गोथाव मोनो आं थाव गुमनाय बायदि ख्रेम ख्रेम मोनजालायखादों खाथियाव सोरबा दावरावथार बेखौ खोनासंलायनानै ओंखाम जाबाय आं न' खाथियाव मन'खौनो हालालाय आङो मैथा बांगाला गोब्राबथार ओमफ्राय लोगोफोर बेखौ आं हारसिं जानोसै ओरै फुथुम नोंथांमोनजों जाला ओमफ्राय मानसिया थाबथागासिनो दैसो लोंनांबाय थाबाय ओमफ्राय लोगोफोर जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बाय बाय